वासेला 300 बाव लायो। नायलाय बावा आसोल बिराद फाग्ला बुरिया बा थाम्फै खुरायलायबावदों। बोरमाखौ मोनसिनदों। हेलौ गाइस, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। स' आंबो दासान्दि मोजाङानो गाइस। स' बोथोरफ्राबो बिराद गरम गाइस, माथो खालामनो आरोना। स' बिनि थाखायनो लांथियासो थाबाय थाथारलां गाइस। दिनैसो सम मोननायखाय माने फादारखौबो खानाय एसे लावनायखाय दिनै सिननो साननानै दिनै सिनबाय आङो। स' बियो माने बैसोआबो बारा जायाखै आरोना, 60 60सो थांबाय आरो। स' बांद्राय बोरायाखै। स' बोरायनाय नुदों, बेमारनि थाखायनोबो बोरायनाय नुबाय आरोना गाइसमोन। स' जुमाय लोंनानै जादों। स' गोजां बोथोरमोन आरो बे समाव। स' बिनि थाखायनो जुमाय लोंनानै गोलैनानै थादोंमोन। स' बिनि गोजां बोथोराव माने गोजांनाया हाबजोबदों मोदोमाव, बिनि थाखायनो बेफोरबायदि जाबाय आरोना गाइस। जेने थेनेसो फाहामनो हानाय बायदि जादों गाइसमोन। स' दा बिदिनो आला गला जाबाय आरोना। ओंख्रिफोर जानायखौनो गाव खोन्थाफिननो रोङा दसे थाबानो। स' बिदिनो आन्दायलाबायो आरोना हरफ्रावबो बिदिनो। स' गाइस, दिनैनि भिडिअआ बेसेयानोमोन। स' आं बे भिडिअखौ बांद्राय गोलावबो खालामनो सानासै। स' बेनोमोन आरोना गाइसमोन। स' आं बे भिडिअखौ माने जास्ट नोंथांमोननो देखायनो थाखायसो दिनै बे भिडिअखौ लानानै फैदों। स' भिडिअखौ एसेसो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गाइसमोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबथ'नोसै गाइसमोन। फिसौ जानानै लुलुनांसिगोन, नङाबोला सिं गोलैनो थाबाय। बिनानाव गोदै लोंफ्लाना, नानि नानि लोंफ्लाना, न'आव बिसिनायाव थांफ्लांना लाना फैगोना लांफैगोना, माला बाबा महामाया मन्दिराव जुलि लागोना, फाग्ला बाबा महामाया मन्दिराव जुलि लागोना। आंहा गैला ना माथाय ना बर' सिख्ला फिसा जाबांदो ना माथाय बाबा मावजि खाफाल मावजि खाफाल नाय मावजि सिख्ला नाय खाफाला बेलाय माथो सिख्ला सौग्रावथारलालाय मावजि सिख्ला नाय खाफाला। उम्र सारी। Da pa da.